दैदेननाय इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेरथार जाफुंसारनाय। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव हाग्रामा महिलारनि गेदेरथार खहा। सानफा एफा बिपिएल दोलोनि खहा आरो इउपिपिएल दोलोनि जाफुंसारनाय। प्रमद बर'नि दैदेननाय आरो बिटिआरआव गोजोन थासारिखौ नुनानै सानफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दङ। अल बिटिसि बेंगली युथ स्टुडेन्ट फेडारेशननि बारग' आफादगिरि आरो गाहाय बोसोनगिरि मन्टु देआ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय। गासै सा 52 सोद्रोमाफोरखौ लानानै मन्टु देआ इउपिपिएल दोलोआव जगदान जादों। मन्टु देजों लोगोसे सा 52 सोद्रोमाफोरा गाहाय खुंगिरि प्रमद बर', लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी आरो एमसिएलए माधव छेत्रीनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों।